थानसानी फानबाय तिप्रासानी फानबाय जे तिप्रामथा पार्टी न तैसे विश्वास खाइ रहमनी तैसे संनो चौई रहरे टीटीएडीसी तैसे आसु रोम बागै जत तिप्राहासनि लुकुरंना आं पाइपलाया हामबाय ते हामजा मुया फरो कारण कि नंनि फानबाय से अम सम्भव बुंगा तिनि अ जागा तैसे हाइनो हाय तिनि सेकेंड टाइम नि बागै आसुकनानि तिप्रामथा पार्टी तैसे द्वितीय बार जे आसुक थानि नंनि सौजी दं नंनि फान दं एवं विशेष कइरा और सिनि हा बुबाग्रानि तेबो फान बुबाग्रानि चाइते मुंबाय बुबाग्रानि नाहार मुंबाय तिप्रासा थानसानि फानबाय बुबाग्रानो उक्लुक्ति फानरुमान बिसिंतिनो तिनि सिं और मासु तैसा अमन बुबाग्रानो हामबाया फरो बुबाग्रानि सरि हाइमियां दंकिसा अमन ब ट्रिटमेन्ट थांजा मुंबाया बर मानजो फाइना मुसुंबो तिनि मानजों फाइमालिया अमन सिं जत बिनि बागै हाइनो हाइ देलायनाय बिनि बागै सुरिलायनाय कारण कि बनसं काहामकै सुस्थकै दंगाइसे सिनि थिनां सिनि भबिष्यत जों सासांनाय तिप्रासानि थिनां जों सासांनाय अमनो बिनि लीडरशिप नि बिसिंतिनो जों सामुमा खायनाय ताबुगो एडमिनिस्ट्रेशन नबो CEM हिसाबे समायमा तंमानि यागुलो आनि समाय अमनो तंनाय तिप्रासा लुकुरंनि बागै गुबुइकै सामुंख्लायनानि एवं जे लिमिटेड फान्ड मामानि बिसिंति जे सामुंख्लायजांनाय तंमानि जों ख्लायनाय थानाय 5 बोसोराव अनेक एक्सपीरियंस का एडमिनिस्ट्रेशन कारण कि थाने 5 बोसोर आं एक्जिक्यूटिव मेम्बर हिसाबै दंमोनी ताबुक तेबो दायित्व कतर मामानि बिसिंते आं अ दायित्व ना आं गुबुइकै ट्रांसपेरेंसी नि माध्यमे गाहामकै जतबे कथालाई आन जत कलिग्रबे कक सालाई जेसिनि एमडीसी जारा अक्रा रक दंनाय अक्रा जाग्रा रक दंनाय सिनि एमएलए जे अक्रा रक दंनाय तै जे सिनि पार्टी हेड रक दंनाय ताई जत एमडीसी एमएलए जतबे कथालाइनो जों अ ताकलाइनि 2026 नि टीटीएडीसी एडमिनिस्ट्रेशन तेबो जों खायनाय जों सासा खायनाय एवं अमन समायबो तंनाय जनगण तिप्रासानि गाना सुके दुके बसाय तंनानि आपदे विपदे बसाय तंनानि एवं जे लिमिटेड फंड मामानि बिसिंथै तिप्रासाम सैना जों सासा खायनायनि अमन सिनि मेन नाहारमु ताकलाइबो हायने हाय सिनि मेन नाहारमु के सिनि एडुकेशन सिनि शिक्षाव सिनि हेल्थ तै सिनि तैयो तै अमन यागलो गोबां मास जों अलरेडी प्लेनिंग चाप्लाइजाक बुबाग्रा बाय जे अ ताकलाय 5 बोसोर तम तम खायजानाय नांनाय जों अलरेडी अम बुबाग्रा बाय प्लेनिंग चाप्लाइजाक बबो सामुंनो जों खायनाय नांनाय अमनो नरक आस्ते आस्ते सिबायनाय कारण कि 90% सिनि सामुं अलरेडी जे प्लेनिंग दंमोनी अलरेडी चाप्लाइजाक अमा आस्ते आस्ते जों बसकां सालो चाइतोगे आस्ते आस्ते नरबो सायमानाय एवं मीडियानि बिसिंथै बा सिनि साख्लायबो मुसिंथै नं यागबो जत्तनि यागबो नलेज सगिनाय बबो सामुंनो ति जों अ ताकलाय 5 बोसोर सामुं खायनो थाङै दं अमनो ताहकते बुहुरक तै जत अक्रा चाक्रा जत सिक्लारनो जत बुमारनो अमनो ताइसे नं पाइपलाय हामबाय तै जत सिनि अक्रा चाक्रा अर तंनाय रंनो पाइपलाय हामबाय जे नरक आसके लगी रुफाय तिनि अर हायना हाय लगी रुफाय बागै आं जे CEM नि बाद जामामानि जागा जे समाय तांमा जागा नरक आनो उनगे लगी रुफाय बागै नंनो पाइपलाय हामजामु तै चिबा याफरो तै आं अमनो तिनि जे CEM जे आसुक थाय आसुक माने स्पेशली बुबाग्रानो तेबो हामबाय मा याफरो कारण कि ब आं काहाय सिक्लानो 2021 पुइला सुजुग्रु 2021 नि परे आप्रुन सिमी बर्षा नारगै ताबो हायनो हाय 26 बो तैसे एमडीसी स्लामै ताबुक तेबो आसुक थाय कतर जे CEM पद आसुरुम बागै बुबाग्रानो पाइपलाय हामबाय ते अमनि लगी आनि जत तिप्रासा आमसाइनि लुकुरगनो जत तिप्रासारनो आं पाइपलायनो पाइपलाय हामबाय ते हामजों याफरि आनि दुइ एकटा कक सामने आसु जरनो मुथाग्रिसिनाय जतनो हामबाय उबुइके सामुंख्लायनाय तिप्रासानि बागै सामुंख्लायनाय अ कगनो साइना आनि थाइजे थाइनि कक अरन पाइरिसिनो हामबाय जतनो खुलुमबायके